बिटिआरनि नायल' जाल' गंसेल' जि टिभि सेन्टार आरो बेयाव रेडिअ सेन्टार दङ। दा दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जि टीम, बे टीमा क'क्राझार नैबेयाव थानाय जि HPT जि सेन्टार दङ, हाइ पावार ट्रेन्समिसन, बेयाव जों खौरां लानो फैदों। आरो बिनि गुबै जाहोना जाबाय जे भारत सरकारा मोनसे इनफरमेसन एन्ड ब्रडकास्टिं मिनिस्ट्रिया मोनसे लाइजाम इस्यु खालामदों। बेयाव अल अभार इन्डिया जेसेबां पुराना मडेलनि, गोजाम मडेलनि जेखौ जों एन्टेनाजों माने दूरदर्शन जों नायोमोन, बेखौ दिनै बन्द' खालामनायनि थाखाय मोनसे अर्डार जारि खालामदों। आरो बे अर्डाराव क'क्राझार टिभि सेन्टाराबो दङ। आरो बेनि जि एसिस्टेन्ट एक्जिकिउटिभ इन्जिनियार दंमोन, मैया बिथाङा जिहेतु बिथाङा ट्रान्सफार जाखाबायमोन, बेखौ बिथाङा बिदाय लानानै थांबाय। आरो दिनै जोङो बेयाव थानाय गुबुन गुबुन जिखिनि स्टाफ दङ, बे स्टाफफोरजों जोङो दिनै डिटेइलि डिसकास खालामबाय। आरो डिसकास खालामनायनि उनाव जोङो गासैबो तथ्य पातिफोरखौ जों नायजोबनानै जोङो मिथिबाय जे जि पुराना जि माने मडेलनि, बेयाव माने इन्सट्रुमेन्ट बा टेकनिकेल जिखिनि सेटआप दङमोन, बे सेटआपजों जिहेतु रायजो राजाफ्रा गोदो एन्टेना लगायनानै माने टिभि नायोमोन आरो बेयाव दूरदर्शनखौ नुयोमोन, बिनि गासैबो माने प्रग्रामफोरखौ। बे मडेला जिहेतु आथिखालाव गैलिया आरो भारत नाङैनो बे मडेला दिनै बन्द' जाबाय पर्यायक्रमे। फारसेथिं जोंनि रायजो राजाफ्राबो माने दा दिनैनि समाव टाटा स्काई बा नोङो एयारटेल बा गुबुन गुबुन सेटेलाइट सेट-टप बक्सनि गेजेरजोंसो नायो। नाथाय बिनि गेजेराव गुवाहाटीनिफ्राय जि गुवाहाटी DDK-निफ्राय पाब्लिश जायो, बे पाब्लिश जानायाव जोङो टाटा स्काई बा गुबुन गुबुनावबो जोङो DD निउसखौ जों नुयो बा गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ नुयो। नाथाय क'क्राझारनि जिखिनि सेटआप, बेयाव बे बेबस्थाया गैया। दा बेखायनो क'क्राझार टिभि सेन्टारा बिनि जि गोजाम जि सेटआप दङमोन, बियो क्ल'ज डाउन जानायाव जोंहा बुंनो गोनां गैया, खारन बियो दिनै इउजलेस जाबाय। खिन्थु क'क्राझार जि टिभि सेन्टार बा रेडिअ सेन्टार दङ, बे बन्द' जानायखौ जों लुबैयाखै। सेन्टारा बन्द' जानाङा, मेसिनारि जि सेटआप दङमोन बा बिनि फांसनेल जि बेबस्था दंमोन, बे बन्द' जानायाव जों माने बिनि आपत्ति गैया। जोङो दिनै बेखौनो दाबि होदों जे 2019आव भारतनि बै समनि नखर मन्त्रि राजनाथ सिंह बिथाङा भारतबासिखौ एड्रेस खालामनानै बा बड'लेण्डखौ एड्रेस खालामनानै बिथाङा आर'नाइ ट्रेन फोसावनाय आरो माने आर'नाइ ट्रेन एक्सप्रेस माने घोषणा खालामदोंमोन आरो बे दिनै जाफुंबाय। नाथाय क'क्राझार जि रेडिअ आरो टिभि सेन्टार दङ, बेखौ फुल फेजेड आपग्रेडेसन बा DDK खालामनायनि जि बिथाङा माने घोषणा होदोंमोन, बियो दिनै जाफुङाखै। दा बेखायनो नखर मन्त्रि बिथाङा जि माने फोसावदोंमोन आरो दिनै जिहेतु नैबे गोजाम जि फांसन, बे फांसना जिहेतु बन्द' जासिगोन आरो बेयाव ताला लगायनाय जागोन 2022नि 31 मार्चसिम मोनसे टाइम लाइन होदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बर' हारिनि जानानै जोङो खावलायगोन जे क'क्राझार जि रेडिअ आरो टिभि सेन्टार दङ, मोनसेल' नायल' जाल' जि सेन्टार, बियो फैबाय थानाय समाव फुल फेजेड माने आपग्रेडेसन जानांगोन आरो फुल फेजेड DDK प्रग्राम सेक्सनानो जा, एडमिनिस्ट्रेटिभ सेक्सनानो जा बा बेयाव आर्ट सेक्सनानो जा, गासैबो माने फुल केपासिटिनि आरो सेटेलाइटआव नुनो मोननाय बे बेबस्थाखौ खालामनांगौनि थाखाय भारत सरकारनि माने गाहाय मन्त्रि, नखर मन्त्रि आरो इनफरमेसन एन्ड ब्रडकास्टिं मिनिस्ट्रि बिथांमोनजों जों सावरायगोन। आसाम सरकारनि चिफ मिनिस्टारखौबो जोङो खावलायगोन जाहाथे बिथाङा रिकमेन्डेसन हरो आरो बिटिआरनि जि लकेल गभर्नमेन्ट दङ, बिथांमोनाबो बिनि सायाव इनिसियेटिभ लानांगौ होननानै जों खावलायगोन। खारन जोंनि जि सम्पद, जोंनि जि मोनसे बे जोंनि ओनसोलनि मोनसे जेरैबायदि मोनसे भारत सरकारनि मोनसे बे माने मोनसे रिसर्स, बे रिसर्सखौ जों बन्द' जानायखौ मालाबाबो लुबैया। आरो बेजों जोंनि जेनेरेसन, जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला, जोंनि हारिमु, जोंनि बर' हारिनि थांना थानाय बे सोमोन्दो दङ। आरो बेबायदि सेन्टारा खुनु कारनाव क्ल'ज जानायखौ जोङो लुबैया। बेखौ फुल फेजेड आपग्रेडेसन खालामनांगौ आरो क'क्राझार रेडिअ आरो टिभि सेन्टारा जाहाथे बियो अराय थांना थायो, बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकार, आसाम सरकारजों जोङो बेखौ डिसकास खालामगोन आरो बेखौ मावफुंनायनि थाखाय जिखिनि बेबस्था लानांगौ, बे गासैबो बेबस्थाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लानाय जागोन।